दा गामियाव दंफैयोलाय आङो गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनायखौ फिन खनसेबाव जासिहरलायबाय नोंथां मोनसेयाव मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो ब्लगा जाहैबाय माने जोङो जोंनि आदा फैदों नालाय कार्बि आंलंआव थाग्रा जों बैबारावबो कार्बि आंलंआव थांबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय आं दा बेनि थाखायनो मोनसे भिडिअ खालामनो सानलायबाय आरो ना माने मेम'रि हिसाबै आरो जोङो दा न'आव दंफैजोबो आङो दा बाजैमोनहानियाव न'आव दंफैबाय आरो ना ओमफ्राय दा सफैजोब्बाय आरो दंजोबखायो ओमफ्राय दा माखासे जोंनि आब'मोन सफैबावाखै बिसोरखौ दा फैयोबा एसे भिडिअ खालामबावसैलाय ओमफ्राय मा जानायनि बेब'स्था खालामदों बेखौ आं एसेबाबो शेयार खालामसै नोंथांमोननो ओमफ्राय नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय ओमफ्राय जायफोर गोदानै हाबसनदों आंनि चेनेलावबो आंनि भिडिअखौ नुसनदों बिसोर माने साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो ना अननानै बिदिबा नायलांबाय थादो आङो जा हायो दिन्थिलांसै आरो ना थ'दो बिदिबा हाब्बाय आङो न'आव दाबो सफैया रायजोफ्रा माखासेफ्रा दाबो सफैया नै दा बे जोंनिया दा आरोना नैबे आब' बे आइ बिमा बुरि दाबो दङना जोंनिया ओरै मादै बै बाजै बै फंबायनि हिन्जाव ओमफ्राय नैबेखौ मा जायोमोनलाय जोंहा बिबोनां जायो आरोना बिबोनां ओमफ्राय अरदाबाव संगासिनो उखुन्दै लुनदुन खुजोब्बाय अमा बेदर एवदों आरोना बाहाय लाफाजों नाजों मा जानो आनै ओमफ्राय डाइरेक्ट संग्रा आरोना नैबे मा संदों नायनि एसे मैसो बेदरनो लोगोफोर मैसो बेदर ज' जाजाय दंजोबथारो आरो गासिबो आदै हरदोंमोननो आदै हरदोंमोन जायखिजाया मेम'रि हिसाबै खालामलायबाय आरो ज' जाजोबनांगौ नालाय जोंहा हा औ ओमफ्राय नै जोंना कुकिं मेन बे जाहैदों कुकिं मेन बिराद गोथाव संखासिगोन जोंना दार्लिंआ बे जाहैदों आंनि दार्लिं ओरैबायदि फेमिलि फटक लानो नागिरदों आरो नैबे आइजों माने गेट टुगेदार नालाय जोङो दिनै फेमिलि बेनि थाखायनो आरो रेडि बानायगासिनो दङ फटक लानो थाखाय फैहांखाबायबो एसे फैदो जिराय फैदो अरजाया जाय बयबो थाजोबबानो जायो देलायलायनाङा आमान थांखो फैदो फैदो सानसे फैदो फैदो सना फैदो रेडि आबैजोंबो लानांगोन ना मालाया थागोनदां जाबाय हाखु माबाबाथाय बावो बै स्टाइलखौ एसे माबा बावनांगौमोनदां ना गोग्लैगोन 10 सेकेन्ड होनबासो एसे माबा जायो चान्स मोनो 10 सेकेन्ड बा चान्स मोनो जायो 10 सेकेन्डबाबो जायो 10 सेकेन्डआ साबसिन जायो Dia. Ambil luar pot. Ambil बिदिनो माबाना थायो बियो आदैया थाखायो साननै थागोन बायदि दां होनना बुंखिरा आं दालाय मैया होनखादोंमोन Nice.
ओइ जोंना आदा गिदिरा बेनो रिटायार जाबायलै एकाउन्टेन्ट अफिसारमोन सिआरडिनि रंगिना देखो तो बेटा आया बाबुखौसो बामदोंमोन नै दहायना देबिदनि हिनजाव मामि मोनाव फैदों बाजै मामि बोरै नाहरलाय जोंहा गेट टुगेदार नै आनै मामिनाव बे डाइनिं टेबोल मोनसे दङ ज' गेट टुगेदार फट' खेबलायलायदों ओइ बे जोंनि आइ 100 बोसोर जाद्रायाखै 100 बोसोर जाहांहां जाबाय नैबे जोंनि कार्बि आंलंनि बिदा आदा खुरुन दुइसिन बिदा ओमफ्राय नैबे आब' मन्जु बागानसालियाव हाबा जानाय गोदो जों स्कुल फरायबा सिबायजि ओंखाम सङै सङै जाहोयोमोन नैबे बाजै कासिक'त्रानिफ्राय मोनबोनाय जोंनि आदा रबिननि फिसाला ओमफ्राय नैबे जोंनि आदा खुरुननि फिसाजो मा नामलाय सना रंगिना एकदम जेरै रंगिना ओरै रंगिना ओमफ्राय नोंनालाय सना नोंना व्हाट इज योर नेम ट्रिसा आं खोन्थाबाबो नामखौनो गोसोआव लाखाया दिसा बरगयारि which class do you read class Manas Public school name na ओमफ्राय which class LKG good बाजैया बिदिबा आइया नोंखौ जि अनोमोन गोदो मिथिबायना हाबा जागोदानाव साला आंखौहाय आंखौ बेनिफ्राय देरसिन होननानै रायोमोनब्रा बिबाजैनिफ्राय नों देरसिन जाबावगोन बियो होनबावलायोमोन आइया खोनाबाय आइया आं बेखौ सोंनो सानबाय थाखायोमोन आङो बाजै नों आंनिफ्राय देरसिनखा जोंना बे इउटुबार बाबु गोमसार दिनै गेट टुगेदार जादों जोंहा थिथागुरियाव आदा रतननि न'आवहाय गेट टुगेदार जादों ओमफ्राय बिदा सानैया बाहेरायाव दं नै बे बाजै मामे बोरै बाजै मामे गुफुर गावदां बाजै मामे गोदो जोंनिफ्राय उन्दैसिनसोमोन बाजै होनबाय आं एबार बाजै मोनबाय नै जोंना इउटुबारा बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो दा ज' जाजाय ओंखाम जानो नागिरबाय आरो रानलायलायगासिनो दङ नै आदानि फिसालाया ओंखाम खुरबाय आइजों जिरायबाय जादो दे आइ दे ओंखामा जादो दे जादो ओंखामा जानोसै बिदा फंबाय सानैजों ज' जाखादों आरो ओमफ्राय नैबे बाजै बे आब' खुरदों बे बाजैनि फिसौजो दे जाबावदो माइ जानोसै ज' जाजोबनोसै ओंखाम जाग्रोनोसै आरो जोङो दा नैबे सोरनि नैबे सोरनि नाङा आंनो बयथिं मोनाखै ओरैनो थोरसि मोनसे थांबाय नामा ओंखामा लायखादो थोरसि दङ जिरायजाबावगोन दे बेलाय जिरायजाबावना दोनथ'नोसै मोनबाय बैथिं अमा मोनजोब्बाय थारमाने बैथिं लाफा मोनाखै दा नैबे माथो बेखौ रानाखै फिथाइफोर सङै खावै जाहोनानै नै दासो मोनजाबाय बाजैखौसो गदाय जाहोबाय अन्थाव बाथाव बेदर जाया ना जाया आद्रि नै बेना लाफाजों पनिर आरो जादो गोथावनो
थांनो नागिरबाय आलासिफ्रा माखासे आब'मोनहा थांग्रोसिगोन आरो ओंखारगासिनो दं थांग्रोदो आब' थांग्रोदो जोंनि ब्लगार थांग्रोनोसै आरो आब'मोनहा मा खालामखो साइडनि ड्राइभारा बोरो साइडनि ड्राइभारा मेन ड्राइभारा आलदा साइडनि ड्राइभारा आलदा मेन ड्राइभारा बेसो ओमफ्राय बै साइडनि ड्राइभार नागोरि नांलायलांसै गारि सालायबा ओरैबायदि नांलायखायो एसिस्टेन्ट नाम्बार एसिस्टेन्ट पाइलट नागोरि नङाबानो गैया नोङो नाय ओरैथ' होनग्रा गैया खालामो बेवाया थांदो दे बाय बाय टाटा थांबाय माखासे थांबाय आलासिफ्रा